बड'लेण्ड सरकारा जिथु आखायाव लादों, not only हारिमुल' नङा, गेलेनाय बिथिङावनो जा, माने सोलोंथाइ बिथिङावनो जा, आरो जायखिजाया बिजनेस लाइनावनो जा, फालांगियारियानो जा बा आबादारिफोरनियानो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना नोजोर होनानै खामानि मावनो नाजादों। आरो दिनै बिनिनो मोनसे नैबे हारिमुवाबो, आरो बेबायदि नाजानायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ सहजुग होनांगोन, हेफाजाब होनांगोन। बे जोबोद मोनसे मोजां खामानि जादों दिनै। मानो होनना बुङोब्ला, जोङो हारिमु होनना बुङोब्ला बर'नि हारिमुवा जथेस्थ'खिनि जों माने दुखिया होनना बुंजायो। माने जों गावबा गाव, माने बिथांमोना गोबां मेथाइ खनो, गावनि थाखा फैसा गारनानै मेथाइ खननो बा रेकर्डिं खालामनो गोनां जायो। दिनै मोनसे बेबायदि प्रग्राम खुंनो गोनांबा गोबां थाखा फैसानि गोनां जायो। दा बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टआ, जे बड'लेण्ड सरकारा, दा सोलिबाय थानाय सरकारा जिथु आखायाव लादों खुंनाय, बे थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो मोजां जादों। निस्सय बेबायदि जुदि हाबाफारिखौ जुदि फैबाय थानाय समफोराव लाबाय थायोब्ला, निस्सय नै बिथांमोन बायदि रोजाबगिरि जेसेबांखिनि मोसानो फैदों, जोंनि बे मोसानाय, दामनाय देनाय, रोजाबनाय मालाबाबो थैना थांनाय नङा, थांनानै थागोन। माखासेया नाथाय बेबायदि प्रग्राम खुंनायखौ साबजायाखै, जायनि जाहोनाव बिटिआर सरकारा बेबायदि प्रग्राम खुंनानै रांखावरिखौ नस्थ' खालामदों होननानै बुंनो नागिरो। मा बुंगोन बेनि बेलायाव? बेखौथ' खायफाया बुंगोन, जाय साफा सानै बुंदों बिथांमोना राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बुंनो हागौ। खिन्थु बिथांमोनाबो गोसो सिङाव साननाय दङ जे बियो मोजां जादों खामानिया। नाथाय माखासे बे राजखान्थियारिफोरासो उल्थां फाल्थां बाथ्राफोरखौ बुखिलायबाय थायो। जोंहा बेयाव अरजाया, सोरबाया बुङोब्ला जे जोंनो मोजां खामानिखौ नांगौ, जाय सोरखारानो फाया मानो। खिन्थु मोजां खामानि मावोब्ला जों अरायबो जों बरायनायाव दङ, हारिमु आफाद हिसाबै, मेथाइ खनग्रा हिसाबै। खारन जोंनो जोंनि जाथिखौ फोथांना लाखिनो, जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो जोंनो बेबायदि प्लेटफर्मखौ नांगौ। नङाब्ला जोङो दावगालांनो जथेस्थ' उसुबिदा जागोन। आरो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि खुंनायखौ जुदि इनाय भाबै बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंब्ला बे एसे गाज्रि जागोन। मानो होनना बुंदोंब्ला, जाय राजनितिकनि नेता, बे जुदि बेखौ गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय बुंदोंब्ला, बे निस्सय माने मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथाव जागोन। मानो होनना बुङोब्ला, बिनि गथ'आबो सानसे समाव मोनसे हिक्खा लानानै गोजौ थाखोआव दावगालांनो नाजागोन। नैबायदि हारिमुआवबो फैनानै मोसानाय रोजाबनायखौ लानानैबो गोजौ थाखोआव दावगालांनो नाजानो हागौ। बिथांनि गथ' गथायनि थाखायबोथ' बे प्लेटफर्मखौ नांगोन ना, बे बाथ्राया। दा नै जों नोजोर होनानै नुयो जे आवगायाव दिनैनिफ्राय कत' बोसोरजों उन्दैनि सिगांनिफ्रायनो गोबां रेडिअ'आव मेथाइ खनगिरि दंमोन, केसेट खनगिरि दङ। नाथाय बिथांमोनखौ खबर लानाय जों नुवाखैमोन रावखौबो। आरो बे आइबिएस होनना बुंदों, इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम, जायफोरखौ एसे एनैबाबो अनसुंथाइ होनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआव मोनसे आसनि दङ। नाथाय बे आसनिखौ जों मिथिनानै मोनामोन आर्टिस्टफोरा। खिन्थु दिनैनि तारिखाव नैबे सोरखारनिफ्राय जोंनि आर्टिस्टफोरखौ फन खालामनानैब्लाबो सोंहरदों, नोंथांनि एकाउन्ट नाम्बार दंना गैया, नोंथांनि मुङा मा, बेफोरखौ सोंहरनानै बिथांमोना आइबिएस होनायनि मोनसे बेब'स्था खालामदों। दा जोंनि बिटिआरनि इएम बिथां, दा हारिमु बिफाननि इएम दावबायसा बर' बिथांनि नाजानायाव दिनै बै जायफ्रा हारिमुजों नांथाबनानै मेथाइ खनग्रायानो जा, सावथुन मुलुगाव खामानि मावग्रायानो जा, बिथांमोननो थाखाय जा एसे हायो अनसुंथाइ होनो थाखाय दिनै नाजागासिनो दङ। नै बिथाङा दिनै हारिमुखौनो बियो बुजि मोनामोन, जोंनि इएम दावबायसा बर' बिथाङा। नाथाय दिनै बिथाङा हाबसननानै मिथिबाय हारिमु बिथिङाव बेसेबां बेक जानानै दङ। नाथाय बिथाङा दिनै ओरैबायदि नाजाथाबदों मावनो, गोजौ थाखोआव लांनो थाखाय। आरो जोङो बै समाव थानाय जिथु सोरखार दंमोन, बिटिसि सरखार खुंबाय थादोंमोन, बिथांमोनखौथ' जोङो नैबायदि हारिमु बिथिङाव बिदि माने गोसो होनानै खामानि मावनायखौनो जों नुफेराखैमोन। जों माने आसनिफोर दङ, बेयाव जे माने बिटिसि गभर्नमेन्टआवबो जे हारिमु बिथिङाव मावनो हानाय गोबां आसनिफोर दङ, थाखा फैसा दङ, बेफोरखौथ' माने 600-700 कौटि फैनायनि बिथोराव जोंनि आर्टिस्टफोरनि नामाव हारिमु बिथिङाव बाराखौ नाङा, 50 लाख जुदि दोनोब्लाबो, जों बिटिसि बाखि हिसाबै बोसोरसेयाव 50 लाख दोनोबाबो जों जथेस्थ' सेटिसफाइ जायो। बेखौनो मावाखैमोन। दिनै नैबे गोदान सरकारा थोजासे होनो हायाखैब्लाबो जा एसे हायो बेखौ मिलायनानै होनो नाजादों आरो नैबायदि प्रग्राम खुंनानै दावखोलांनो नागिरदों। जोंथ' बेखौ जों मस्ट welcome खालामथारनांगोन। बिनि उनाव जुदि सोरबा सरखार फैयोब्ला, बिथांमोनाबो जुदि मोजां खामानि मावोब्ला जों मस्ट welcome. बिनिख्रुइ बांसिन मावनो मोजां नाजा, जों बरायगोन बेसो। दावगाफुबाय थानाय हारिमुनि मेथाइ खनगिरि, मोसागिरि बिथांमोननिसिम मा खावलायहरो नोंथाङा? आं बेखौनो खावलायनो नागिरदों, रावबो उनफिनना थानो नाङा, ओंखारबो। आरो बिसोर बेफोरबायदि हारिमु बिथिङाव खामानि मावनो जुदि जायफ्रा गोसो दङ, ओंखारबोयोब्लासो जोंबो नुगोन। आं सासे भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि हिसाबै माने आं बुंदों, जोंनि सेन्ट्रेल बिसा दङ, जिल्ला बिसा दङ, गाहाय थाखोआव खामानि मावग्रा दङ, बयबो ओंखारबो। नै नितामनि दङ, इलिसा दङ, सिमां दङ, कपिल सरकारि, सनजितमोन बायदि दङ। बिथांमोनजों जुगाजुग लानानै खामानि मावनो ओंखारबो, रोजाबनो ओंखारबो, निस्सय बिथांमोना लांफागोन। जोंबो हानायसिम जोङो माने हेफाजाब होगोन। जिहेथु दा सोरखारा जथेस्थ'खिनि आखायाव लादों खामानि मावनो, जों ओंखारबोनांगोन। हारिमु सिबियारि हिसाबै जों ओंखारबोनांगोन। जोङो बुंनांगोन सोरखारनि सिगाङाव, जोंहा ओरै ओरै असुबिदा जादों, जोंनो ओरै ओरै प्लेटफर्म नांगौ बुङोब्लासो नैबे सोरखारा मिथिगोन, अब्लासो खामानि मावनायाव मोजां जायो। नों जुदि ओंखाम उखैदोंब्ला ओंखाम उखैदों होनना बुङाब्ला रावबो नोंथांनोथ' माने ओंखामखौ खुरनानै जासिबाय थाया। खनसेखौ बुंनो हागौ, खननै खनथामथ' जासिबाय थाया। बेनिखायनो आं खावलायदों, दा उथिफुनाय जेसेबांखिनि मेथाइ खनगिरि दङ, बिथांमोना जाहाथे नैबायदि खामानिफ्राव आवगायबोनांगौ, रोजाबनो ओंखारबोनांगौ, खामानि मावनो नाजानांगोन, सोलोंनांगोन। ओरैनो बे आं फां आल्थुं फाल्थु बे माबा रिल्स बानायनाय, माबा बानायनाय, बेजोंल' जानाय नङा। एसे मोजां, एसे नियम नितिनि गेजेरजों थांनो नाजानांगोन। जोङो खनले खनले जोङो गोजोननायखौ फोरमायदों। दा जिथु बड'लेण्ड सोरखार जाय सालायबाय थादों, बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। आरो बिखेखकय नैबे भेरगाव ओनसोलाव जथेस्थ'खिनि माने मेथाइ खनगिरियानो जा, मोसागिरियानो जा, सावथुन दिहुनगिरियानो जा, गोबां दङ, दामगिरियानो जा, गोबां दङ। आरो बेबायदि जायगायाव दिनै जोंनि बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ जे बेयाव बे हाबाफारिखौ लाना फैदों, बिथांसिम जों जोबोद जोबोद साबायखर बावदों हारिमु आफाद बा बिसानि जानानै। आरो गेलेगिरि हिसाबै भेरगाव ओनसोलाव गोबां दङ, ओरैबायदि दङ, बेखौ दिनै गेलेनानै गोबां साख्रि मावलांनाय दङ। दिनै नितामनिमोन बायदि, इलिसा नै, सिमां नै, कपिल सन्जितमोन बायदि, फुकनमोन बायदि, धनन्जय बर' आरो मोनसोम बर'मोन बायदि, बिथांमोन बायदि गोबां मेथाइ खनगिरि दङ। बेखौ नोजोर होनानै दिनै जोंनि बिटिआरनि हारिमु बिथिंनि इएम सार दावबायसा बर'आ जे बेयाव लानानै फैदों, बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। मोनसे गोसोआव बोलो फैदों सोरखारनि बेबायदि खामानि मावनायखौ नुनानै। आरो जों इयुनावबो बेबायदि खामानिखौ मावलांबाय थागोन, जोङो बेखौ मिजिं थिबाय। आरो भबिसतआव जोंबो बिथांमोननि मावनायखौ जों अरायबो मुं लालांबाय थागोन, बेखौनोसै।